이제 붙이는 खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय ओरैबायदि बुदों आयौ आयौ नुनानै माने दुखुबो मोनदों आरो लाजिनायबो मोनदों आरोना बेफोर जाथाया जोंनि बर' हारियाव जाफ्लेबाय थानाय नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबोगासिनो माने दा क्लिपाव जेरै नुदो माने फाथैलाय बिसिनायबाथ' गासैबो मिथिखायो जोबोद दुखुनांथाव बुंनांगोन माने हौवा हिनजावनि गेजेराव जेबो रिश्ता गैया थिग बेबायदि जाहैयो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आं होलांगासिनो माने फेसबुकआवबो नुदों आरो इउटुबावबो गोबां मानसि शेयार खालामबाय दोङो ओमफ्राय सानबाय जे आंबो शेयार खालामना होनोसै होननानै बेनिफ्राय दाया सोर गोरोन्थि मावदों फाथैलाय बिसिनायखौ सोर जागायजेनदों मानि थाखाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय माने बेफोरो ओरैबायदि बाथ्रा जायो हौवा हिनजावनि गेजेराव जायो आरोना माने हौवा हिनजावनि अनलायनायाव माबा मोनसे खैफोद फैयोबा एबा हेंथा फैयोबा बेफोर जाथाया जायो बेयाव गोबां बाथ्रा दोङो फाथैलाय बिसिबाय माने दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैया थिग बेबायदि जायो गोबाङा मिथिखायो बेनिफ्राय नुनानै जोबोद दुखु नांदों आङो माने भिडिअखौ नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासेनो बुजि मोनगोन आरो कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय सोर सासेनि दायमोन बियो माने हौवानि ना हिनजावनि ओरैबायदि जायो माने दाया ओरैबायदि जायो माने हौवा हिनजावनि गेजेराव जायो आरोना दा सानैबो साननो गोरोंफोराबो एसे गोरोंबा माने बेलेग जायो उनाव साननाया माने सासेना आलदाबा बेबायदिनो माने फाथैलाय बिसिनाय नांलाय खमलाय जायो दा बियो हौवा हिनजावनि लोगो बाथ्रा जोंबो बुंनांगौ जेबो खोथा गैया माने बिनि दाय होननानै जों रावखौ बुंनो हाया मानो होनोबा संसारखौ जाय जादों बिसो मिथियो नोङो हाबा जाबा संसारखौ नोंसो जानांगोन नोंसो माबानांगोन बेनिखायनो जुलि जानाय लोगो लोगो मानसिया गोबां चेन्ज जायो गोबां टेनसनाव जायो मानो होनोबा फाथैलाय बिसिनायल' नङा गोबां नांलाय खमलायबो जायो फेमिलिनि गेजेराव बेयावनो नोंथांमोना थाखा फैसानि प्रब्लेम जायो बेनिफ्राय बेबायदिनो गोबां जाथाय जायो आरोना दा जायबा संसार जादो जुलि जादो बिसोरसो बुजि मोनो जोङो जेबो बुंनांगौ खोथा गैया दा जोङो नायलांग्रोनोसै बिथांमोना मानि थाखाय फाथैलाय बिसिनाय जाखौ थौदो 이제 붙이는 뭐라고 그러는데 그냥 에이
Sobi akan sebenarnya maya kara. 이제 묻힌네. 하나 바르나 돼? 하나 바르나. 하나 바르나. 뭔가 수부가 신자래비리. 그러고 Sobi akan sebenarnya maya kara. 이제 묻힌네. 하나 바르나 돼? 하나 바르나. 하나 바르나. 뭔가 수부가 신자래비리. 그러고 अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर आङो मोननैसो बाथ्रा बुंगोन सानदोंमोन गाज्रि मोननो हागौ बेनिखायनो बुंला गुबुननि पार्सनेल लाइफनि बागै जेबो बुंनांगौ माबा गैया आंहाबो मोन्थाय गैया माने बेल' फाथैलाय बिसिनाय नङा दे गोबां बेबायदिनो दोङो आरो आङो मोननैसो बाथ्राखौ बुंगोन सानदोंमोन बे बाथ्रायानो जाहैबाय जोंनि फाथैलाय बिसिनाय होननाया जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो फाथैलाय बिसिनायखौ हथारै खालामनो हाया नोंनाव राग नङा गासिनावबो रागा थायो रागा खरा गासिनावबो थायो नाथाय मोनसे दायाव नोंथाङा फाथैलाय बिसिनांगौ बियो माबा नङा दा आङो नोंसोरनि बाथ्राखौ बुङाखै गोबां बेफोरबायदि जाबोनाय जाथायनि बागै आं बुंदो माने बिसोरल' फाथैलाय बिसिया गोबां बिसिगासिनो दङ माने जोंनि बर'फोरा बेफोरनो आरोना माबा मोनसे जाथाय जायोबा डाइरेक्ट फाथैलाय बिसिनाया मोजां नङा दा सोरखौ लानानै गोरोन्थि होनना बुंबावनो आङो रावखौबो बुंला अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर हर जाबायबो नालाय माने बेकग्राउन्डआ एसे साउन्ड फैदों हरनि बाथ्रा नालाय दा बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जास्ट फर इन्टारटेनमेन्टनि थाखाय होनाय जाबाय नोंथांमोना नायनानै रावबो हेट कमेन्ट खालामनाङा आरो गाज्रि साननो नांला माने जोंनि बर'नि भितराव बेफोरबायदि जाथाया गोबां जाफ्लेबाय थानायनि थाखाय गोबां मानसिया शेयार खालामना आंबो शेयार खालामना होनाय जाबाय अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय